गावखौनो गाव हनुमान सानखो ना माखो नांगालखौ थुख्राखौ गदा बादि फाफ्लियाव लाना गिदिंगासिनो आरोखि गोसोआ आंनि जावलिया जासै रोजे गोसोआ आंनि फागला जासै आंनि बे गोसोनि मोजां ना बाजे लांदां दामाव बिखानि आयनाया मोजां मोनो बयखौबो मोजां मोनो बे रायजोफोर बेसेबां मोजां मोनो सासेखौल' नङा थेंक इउ बेसेबां मोजां मोनो प्रेक्टिकेल फंबाय बरिया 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 बेखौ जोङो जागायनोसै फंबाय सना बिराद मोजां दिना जोङो फंबायखौ गांसे आर'नाइजों बरायगोन दिनै निसिमानि खैला मैलायाव बिथाङा फैदों दहाय आं एसे आगोल बुंनाय बायदि नैबे साथामसो मानसि दं बै जौसाङाव सानै दंबावो बिथांमोनखौ मानि थाखा फैसाजोंबो एखमबा नुवा खाफाला मोजां बे 22 सेप्तेम्बरानो जोंनो खाबु होबाय दा बे समावनो बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायबाय दा गोसो बायदि नोङो मा खालामनांगौ फंबाय नोंनि समखौ एसे बेसोसाय बेस भलिउम ट्रेभेल रिभाब एसे बारायजोबदो हेल' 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 अन्नानै बे गेजेरजों थांनांगौ माखासे हेल' एसे बाराय इको एसे भलन्टियार्स नोंथांमोन अन्नानै बे फोरखौ बे गेजेराव लां बोथोरा मोजां जाबाय आमथिसुवा बादि थान्दासोखा गरम नङा फैथ'वाखै आरोखि जय निसिमानि दा नैबे 2025 बायबासो फुंगोन आङो 2026आवसो फुंनो नागिरदों ओमफ्राय माने बेखौ नेगासिनो दं आरोखि नैबे गोदान सरखार दानानै आरोखि गान खनसै आङो बयखौबो खावलायबाय बेयाव गासिबो ट्रेक्टरनि गोजा आं सानो नामा ना सोरबा हाबसनफैना दङ बेयाव नांगालनि अबस्था गैला माने नांगालना फालबो गबाय बै खुन्दा गोलावाबो गबाय दा बिसोर माने गावखौनो गाव हनुमान सानखो ना माखो नांगालखौ थुख्राखौ गदा बादि फाफ्लियाव लाना गिदिंगासिनो आरोखि दा बिदि खिन्थु अबस्था गैखाला आरोखि आलु जालाबो मा जालाबो ना आलुनि माबा आलि बोजाबावो नामा बे खुन्दा गनाय नांगाला फालबो गैबावलासो माने हनुमानफोर बायदि एखेबारे बे गनद्राय बादि नांगालखौ लानानै फाफ्लियाव गिदिंगासिनो दं आरोखि बिसोरो एबार जै जेनबाय माने बे साहा दखानफ्राव सोरबा साहा लोंनानै मिनिब्लाबो गावसोरखौ रायलायनानै मिनिदों सानसिगोन आरोखि बिसोरो बेस्रा पार्बती सरासक्ति स তার কারণে ইউপি লোক ভোট দিবা লাগে ট্রেক্টরের হবি দিবা লাগে আর কি তালিয়া আজিকালি মানে রাত্রির 12টা সময়তেও মানে লাল সোহা খোয়া যায় কোনো দিকদার নাই না দিকদার আছে আর নাই শান্তি এতিয়া মানে শান্তি উন্নতি জয়ন্তী দে ওয়েলকাম নিসিমা
$75,000 টাকা होनानै बिटिआर सरकारा मोनसे आसनि लादों बेनिनो 25,000 अलरेडि होबाय जायफ्रा मोनबाय जायफ्रा मोनाखै एबार जुदि प्रमद बर'आ हारसिङैनो गभर्नमेन्टआ UPPL हारसिङैनो जुदि प्रमद बर'नि गभर्नमेन्ट কিমান বাৰ হ'ল হিচাপ নাই মই হাগ্ৰামা মহিলাৰীক দুখী বুলি কোৱা নাই কিন্তু হাগ্ৰামা মহিলাৰীয়ে আমাৰ মুৰব্বী আমাৰ শাসক আছিল তেওঁৰ দায়িত্ব আছিলে এই সংঘৰ্ষবিলাক নিয়ন্ত্ৰণ সহায় কৰি পেলাই যেনেকৈ হ'লেও NDFBৰ সমস্যা সমাধান কৰিব লাগিছিল হাগ্ৰামা মহিলাৰী এইটো কৰা নাছিল এইটো নকৰাৰ इउजि ब्रह्म सार बिथाङा थांफिनसिगोन क'क्राझार क'क्राझार थांसिगोन दायो उरायनायसो मोरा बिसोर नै हेलिकप्टारनि बारजोंहाय